हाब्रुआ सेस लाथा खाजोबनानै रानबाय नै सिमेन्ट दाहलाय होनाय बायदि नै बिदि साखा गेजेर गेजेराव अन्थाइ हाबो बेखौ नायबाय थानांगौ एरख'वाबाथाय टायरा सेस जायो टायरालाय गोदान गोदान गोजा हरैनाबो गोदान केन्टिनार सलायनानै गियारखौनो बुरजा बुरजा मोनगासिनो नै 10 ना गासै माइनस ज्यादा दियो दूसरा का गाड़ी ठोकियो ओइ 13,000 दंथ'यो नै लामाया थांजाया गिनानै थाजोब्बाय गारि फिसा फिसाफ्रा हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि गोदान दिननि गोदान ब्लग भिडिअ'आव आंना दंफैयो दादगारियाव नैबे जोंनि ड्राइभार इउनियन गोजाम जाजोब्बाय नै पस्टारफ्रानो गैला अफिस बियो ओमफ्राय नैबे बिश्वकर्मानि थाखाय बानायदों फुजानि थाखाय पस्टारा गोजाम जाजोब्बाय बिनिफ्रायनो जोंना अबेबा अबेबा ड्राइभार नांगौबा हरो दिनै बिश्वकर्मा पुजा 17 तारिख 17 सेप्तेम्बर ओमफ्राय दिनै जोंना फुजायाव थानो मोनला मैयासो जयेन जादोंना माबायावहाय सिङावहाय भुटानाव दा थांनांगौ दिनै डिउटि दं सुटि गैयानो आं लोगोफोरखौ नेगासिनो बाहाय फैबावगोन ओरैनिफ्राय सासे फैगोन ओमफ्राय सासे फैगोन आरो ओरैनिफ्राय सासे फैगोन दा भुटान गेटआ एसे आवगोलाव दङ ओमफ्राय भुटान गेटनि एसे उनावनो आरो बे जोंना इउनियना ओमफ्राय नैबाव आं भुटान रिसार्ज सोगासिनो नै 99नि बे डाटा पेक 1 GB ल' मोनखायो 99नि होमबा माबायदि मुस्किल इन्टारनेट सलायनो सिङाव न'निफ्राय फासथायावनो ओंखारबोदोंमोन आं दा 5:39 जाबाय दा इन्डियानि टाइमा आधा घन्टा लेट जायो जोंना इन्डियानिया 6टा जाबायबा बिसिनि 6:30 जायो भुटाननि पेट्रल पाम्पआव स्कुटिखौ गालांगोन ओमफ्राय बास फैयो कम्पानिनि बासजोंसो थांबावनांगौ एसे गोजान जायो हामा मा गुटखा जायो नोंलाय हामाब्रा नोंना हेलमेटआ सिजोब्बाय हनै हेलमेटआ अखा फ्रि फ्रि हागासिनो एन्ट्रि खालामखांबाय दा हाबनांसिगौल' गेट गोदाना नैबेनो भुटान गेट गोदान बेयो बे खाथियाव दाख्लै खामखांबाय मेन अफिसा दाबो अपेनिं जायाखै अपेनिं जासिगौमोन गेटआ खामामोनबा आरो दे नायनि मा बुस्थु होनो मा बुस्थु होनो बेखौ सुरपि माबायदि मानि बुस्थु बे मैदा नामा गाइखेरजों चक्लेट नामा चक्लेट बायदि हे आं दा फिसा जानाय नायगोन फिसा होदो दिखावनांगौसो आइया आंना फासथायावनो टाइमखौ बावनानै एन्ट्रि खालामफ्रांदों दिनै मैया हाबनाय टाइमखौ बावबायना ओमफ्राय फासथायाव एन्ट्रि खालामनानै थागासिनो हारसिं रेनकट गाननांबाय नै हाबनोसै दा थ' लेट जाबाय नामा रा टाइमा 6:12 जाबाय नै खाथिनानो मा एफा लेट जायोलै नोंसोर फुङावनो बावनानै फैनो आं टाइमखौ मैया हाबनायखौ सोरनोबा नैबे कभारखौ नांगौबा खावनानै लांफै गेलेमफु पेट्रल पाम्पआव तुम लोग कौन सा डिपार्टमेंट का है ग्रीन कलर का है सिंगापुर हम लोग तो लाल कलर का है हम लोग अलग डिपार्टमेंट का है हम लोग स्टॉप डिपार्टमेंट का है स्टॉप डिपार्टमेंट ये लोग ओ गारिया थांलाय लांबाय हनै ओइ साथा टाइम पास खालामबाय नै गारिया खारलांबाय हनै गंसे जा लेट जासिगोनलाय ना एसे नास्ता जानो मोनहैस्लाबानाया लेट जाबाथाय दिनै मोनगोन मैया ओंखाम उखैना थाल्ला जायाखै माने इमारजेन्सि जाना दिनै फुजा ना ने दा एसे जानानै मोजां खालामखांनानैसो खालामनांगौलै जानाय लोंनाय जोंना जाखां लोंखांसो फुजा खालामोना दायो धर्मल' थानांगौ जायखिजाया मोनसे जायखिजाया भगबान दं होननानैल' साननांगौब्रा ना मा होनो जानाय लोंनायालाय माथो फैसाखौ मोनाखै आलदा कम्पानि बेना स्टप कम्पानि गारि सालायनायखौ बन्द' खालामजोबनानै दोननो हायो लाखिबानो नाया जोंना गोजाना ड्रेसा मोनफैबाय नै मालाय साजायलाबायगासिनो आंनिया अबेथाय गारिखौनो मिन्थिबावालै 62 लै लास्टाव नाम्बारा जेव गारिनि अबे नै बेलाय बेनो हाबजायो लाबो हुरिजोनबाबो जायोना इलाइबावबो दोनजायो उन्दाव खनसे सुनांलालै अखाजों सुजोबखाबाय गारिफ्रा नै गारिनि हालोदा जेरावखि थाङा बे थाथायानोसै मालायफ्रा दामि नै आइसार प्र भारत बेन्स केप्टेन एसि लगाय सलायो मालाय एसि लगायनानै आरामनो आंनानै फांखा गेग्रेग्रे टाटा जेरावखि थाङा बे टाटायानोसै आंना टाटाखौल' मोनफ्राङो जायो खारबानो जायो आंनिया फैसा मोनबानो जायो खारबानो जायो आयौ क्लासाबो जि गोरा जानानै दं हाइड्रलिक क्लाच ना बियो आरो गैयाबाथाय जि गोरा जायो वाइफारा नै जाला बियो माबा स्टिकारखौनो जाख्लालायबाय बैथिं गैला राबारा बिबा मोनो बिनांसिगोन र' दाहाय
कम्पानियाव दंजोबखायो बेफोर बुस्थुआ एभेलेबल हावा फुल जायाबा क्लाचखौ गानो हाया बिराद गोरा जायो ओरै सिगनाल दंबावनाय मोनसेबाव बे गोमोरबासो क्लाचआ गुरै जागोन आरो केन्टिनार सलायनानै गियारखौनो बुरजा मोनगासिनो नै 10ता ना गासै 10ता गियार फुजानि नामाव साजायनोसै मैया फैसा हरदोंमोन मेनेजारा नै फुल बायदिसिना बायनानै लाबोबाय जों सानैजों एखे बायखादों जुथा गाननो बावदों जुथा गाननानैसो ओंखारनांगौ गाहायाव नङाबा फाइन लायो सेफ्टि डिपार्टमेन्टआ जुथा हेलमेट नङाबा गाहायाव ओंखारमोना दा बाहाय पार्किं एरियायाव हेलमेट गैयाबाबो ओंखारहोयो सम सम माबायदि फोद्दा बायनाय गारिया बेना फुजा समाव लोंबाय नामा गारियानो इन्जिन अइल चेक खालामदों मबाइल सोनोबा नै बेना माबायदि थिखोनांगौ हेलमेटखौ दाना डाउन खालामसै नै डाउन खालामो बाहाय माबा दं आरो हाइड्रलिकजों जाजोबो जोंना बे जौआ टाटानिया सिङाव गोजा गासिबो बनेट सिङाव साजायखांनानैसो सुयो बाल्थिङानो गैजाया नालाय बथलजों रोगाना सुगासिनो औ साजायखांनानैसो सुयो मानसिफोरना सुखांनानै साजायबा जोंना साजायखांनानैसो सुयो आरो उल्टा मडेल बेनाबो नै एयार कन्डिसना एसिया एकदम खोबजोबनानैसो दोनबाय जाला थाव माबाबाय नालाय बाहेरायाव सोलियोबा दाथ' कम्पानियाव दं बाहेरायाव सोलियोबा माने बे ड्राइभारफ्रा एसि सलायना होयोना बेनि थाखायनो बिदि बन्द' खालामना दोनजोबो आरो दाथ' बिदि बन्द' खालामनाय अपसन गैला BS6फ्राना डाइरेक्ट एसि होजोबखासै ड्राइभारफोरनि थाखाय सुबिदा आरो बिराद प्रब्लेम जायोना ड्राइभारफ्रा बे आइसार प्र'नि केबिन बियो नै सिङाव लिलेन बे इउ केबिनानो मोजांलै ना केबिना बिराद गिदिर गुसुं जायोब्रा आरामसे नै जोंना खर'आव नांनो नागिरबावो जिरायनायावनो ओमफ्राय उन्दुनो मानो बिराद मोजां आरो इउ केबिन गंसेना माल' नुदों इउ केबिनखौ बेयाव जोंनियाव केप्टेन दङ ओमफ्राय नैबे भारत बेन्स ओमफ्राय बैथिं माबा प्राइमा दं प्राइमायाबो फिसालै ना नैबे भारत बेन्सनाथ' बिदि सिट मडिफाइड बानायनाङा ना बिना उन्दुग्रा माग्रा ओरै उनजों दंजोबखायो भारत बेन्सनिया र' मालाबा खोन्थागोन आं सोरनियावबा गारियाव गाखोनानै भारत बेन्सनिखौ दा बारा सिनायनाय गैलाबाया नालाय गोदान गाखोलाबायनो उसुबिदा मोनो मालायनि गारियाव ओरैजाय नै बेसे समायना नुहरदों भिउआनो मैया बैयावहाय मा होनो दावराय फैदोंमोनलै दावराय बाथोन बैजों दुरु बाथबाय थायो माथाम फिसा माथाम नङा बाथोन बुरजाथारमोन ओमफ्राय बे मैदेर नुवाखै मैदेरा जेबो खालामा मैदेर ओमफ्राय जेबो बुथारनो मोना नालाय जिबन हयथा खालामनो मोना भुटान सिङावहाय खालि नायनानै माबा खालामनांगौ आरो जेबो माबा डिस्टार्ब खालामनो मोना जुनारफोरखौ मै बायदिसिनाबो फैयो बिलुन साजायजोब्बाय नैबेना मालाय सासेना जोंना बिलुन लाबो रोङासै पुरा बिलुन लगा दिया रे अभी शोरूम से डिलीवर हुआ ना नैबे टाटा प्राइमा नै एसी दङ बियो फुलनो टाटा प्राइमा तेल कम पियो माइनस ज्यादा दियो दूसरा का गाड़ी ठोकियो अपना ना ठोकियो जय विश्वकर्मा बाबा ला मन्त्र सक्यो मन्त्र यस्तै हो अझै लामो हुनुपर्छ मन्त्र दा फुजा होजोब्बाय नै लाइन दोनजोब्बाय गारिया गासिबो जोंनि कम्पानिनि गोजा बे दस्रा कम्पानिनि हरैजाय गावबागाव डिपार्टमेन्ट आरो एकदम आलदा गोजा ओरैनो आलदा ओमफ्राय ओरैनो आलदा आरो बै उननिया आलदा गोजा गोदान नुबाय दा नै एसे सुनायावनो सुजोबनो मोनबा माबायदि जागौमोन माबायदि नै लाद्रा माइनिंआव खामानि मावबा बिदिनो जायो नै गारिफ्रा बेखौ सुनांगौबा प्रेसार मेसिन नांगोन फुरा होमबासो साफा जाजोबगोन दा खामानियाव ओंखारबाय नै 10:39 जाबाय भुटाननि टाइमसो दे बियो भुटाननि जाबाय बियो मबाइल फनजों कानेक्टेड नालाय घरिया 10:39 बा जोंनियाव दा 10ता ग्रोबल' जादों टाइमा आधा घन्टा बारा भुटाननि टाइमा दा भुटाननि 12:44 जाबाय ओंखाम जानायनि सुथि दा ओंखाम जाहैसै जोङो गारि गंसेयाव ज' सायावसो जाहैनांगौ ओंखामा ओइ हाजो सायाव एसे रायहरनाय कमेन्टआव बेखौ फाल्टुक जाथारदों बियो बेनो अभारटेक खालामलाबायग्राया ना जाखांनानै फैबाय नै दाना थांफिनसैलाय खामानियाव 1 घन्टा रेस्ट जानाय फारगा रब्रा सिङाव थाफैबाय बेफोरावनो ओरै गिदिंबाय थागोन जोङो एसे उनाव थाफैगोन दानो थाफैथ'वा गोजांबा ने थांनो बागोन ना गोजांबा जों न'आव थांनो बाबाय बेयावनो थांसै बेहा बावनो थायो सासेया नै सिङावनो थायो मोजां ना थानो मोजां जों न'आव थांलाय फैलाय मैदेरबो नुयो न' खाथियावनो फैयो मैदेर दा टाइमा भुटाननि 2ता जाबाय नै ओंखाम जाखांनानै फैबाय खामानि सोलिफिनसिगोन बैजों जावगासिनो नै बिजों नै बिदि साखा गेजेराव अन्थाइ हाबो बेखौ नायबाय थानांगौ एरख'वाबाथाय टायारा सेस जायो टायारालाय गोदान गोजा हरैनाबो गोदान
माइनिंआव खारबाथाय बिराद दिगदार बेनो अन्थाइ हाबनायानो हाब्रुआ सेस लाथा खाजोबनानै रानबाय नै सिमेन्ट दाहलाय होनाय बायदि बेखौ मेचिन प्रेसार मेचिनजों सुनो मोनाबा खारला बियो सुथि जानोसैयानो बेनो लास्ट टिप जासिगोन फैलाया आं सुथि जासिगोन नै 6:26 जाबायना दा सुथि जाबाय नै दादगारि एक्सप्रेस बास गाखोबाय दा गेटसिम थांसिगोन आरो दाबो फैजोबलायाखै मानसिफोरा नै खालिनो लामाया ब्लक जाबाय जोंना हात्ति राजा दंथ'यो नै लामाया थांजाया गिनानै थाजोब्बाय गारि फिसा फिसाफ्रा हनै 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 जा गिदिर गिदिरखा लामा जिङावनो हे गाइस फाइनाली न'आव मोनफैबाय टाइमा दा 9:10 जानोसै 10 मिनिट खम 8:50 जाबाय माने 8:50 दसे गोबाव थानांबाय एसे लेट जाबोबाय मैदेर बारस'नानै लामायाव खुनुरुखुम बारबोनो हाबाय गारि फिसा फिसाफ्राथ' मेरला बारनो हायाखैमोन जोंना एसे खायदा खालामनानै बासखाय बारबोनो हाबाय दा आंना डिउटिया दिनै सेकेन्ड टाइममोन गाबोन थार्ड टाइम दा आं मोजां मोनदों खामानिखौ मोजाङै मोजां सोलिबाय थाथ'नांसिगोन बावनो बारा गोबावनि प्रजेक्ट नङा 8 मासनिल' दा बावनो 8 मासखौ मावथ'बाय थानोसै बिनि उनाव मा जायो नायनोसै बा बाहायनो गोदान मोनसे कम्पानि फैफिननोबो हागौ उनावहाय नुसिगोन बेखौ बिदिब्ला दिनैनि ब्लग भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगो मोनसिगोन बिदिब्ला नेक्स्ट ब्लग भिडिअआव जय बर' हारिनि